खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 2 बोसोर बैसोनि काश्मीरी दैमारिनि गोथै देहाखौ दैमानिफ्राय थैनाय हालोदाव बोखांनो मोनबाय उदालगुरि जिल्लानि गलन्दी हाबि गामिनि रिपन दैमारि आरो प्रनिता दैमारिनि 2 बोसोर बैसोनि फिसाजो काश्मीरी दैमारिखौ गोमानानै दं होननानै नखरनिया फोसावदोंमोन आरो सोरबाफोर नुसनबायोबा खौरां हरनो थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय मदद बिहरदोंमोन नाथाय दुखुनि बाथ्रा काश्मीरी दैमारिखौ दैमानिफ्राय थैनाय हालोदाव बोखांनो मोनबाय आंखाल फारफ्रोमथिंबो आंखाल मोनफ्रोमबो बिथिङाव मेंग्लिनायनि उनाव गावनि जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जादों 60 बोसोर बैसोनि बलराम बर'आ आंखालनि थाखायनो सानै बोराय आरो बुरैनि जिउ खोमानांनाय जाथाया गासैखौबो दुखु मोनहोदों बे दुखुनांथाव जाथाया कलायगाव पुलिस थानानि सिङाव थानाय टियापुकुरि गामियाव जादों ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव न'नि उनथिंजाय बलराम बर'नि बिसि सावना बर'नि देहाखौ थैनाय हालोदाव हायाव गोग्लैनानै थानाय हालोदनिफ्राय बोखांनो हादोंमोन बेनि उनाव बिथांनि फिसायनि गोथै देहाखौ फांसे बिफाङाव दौलेंफाननानै गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय हालोदनिफ्राय बोखांनो हादों फोरमायथिबावनाय बायदिब्ला बलराम बर'मोनहा सानै फिसाजो दंमोन आरो सानै फिसाजोखौ बिलाइ हरखांनायनि उनाव बिथांमोनहा बिबायनानै गावसोरनि जिउखौ खुङोमोन थैनाय बलराम बर'नि फिसाजो सानैनि मादाव सासेया फोरमायथिनाय बायदिब्ला बिमाया गोलाव समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै दंखायोमोन आरो बिथांनि देहाखौ फाहामनो नाजायै बलराम बर'आबो मेंग्लिखाबायमोन बेराफारसेथिं आंखाल जि एसे रां मोनो बे रांजों थांनानै थानो थाखाय बोथिसे माइरं बायनानै जानो सोना मुलि बायनानै जानो जानानै दंमोन बिथांमोनहा बेनि अनगायैबो दैबानानि थाखाय बिथांमोननि न'आ गोबां खहा जादोंमोन बेराफारसेथिं सरकारनि फारसेनिफ्राय जेबो मदद मोनाखै पेन कार्ड आधार कार्ड बायदि थासेयावबो सरकारनिफ्राय रेशन कार्ड मोनाखै न' मोनाखै अरुणोदय जेबो बिथांखिखौनो मोननो हायाखैमोन होननानै दुखु फोरमायथिदों बिथाङा आरो बेफोर आंखालनि थाखायनो बिमा सावना बर' बिथाङा थैनो गोनां जादों आरो बिफा बलराम बर'आबो गावनि जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा आलादा बड'लेण्ड मोनाबा जोंनि राजखान्थि मोनथाय आरो ससिय' इक'नमिक मोनथायखौ रैखाथि होनो हानाय नङा बेखौ फोरमायथिदों बनसुआ आलादा बड'लेण्डनि थाखाय बनसुआ फिन चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय डिसि अफिसनि मोखाङाव सोमावसारदों आरो चिरां जिल्ला डिसिनि गेजेरजों भारतनि हादरगिरि गाहाय मन्त्रि आरो नखर मन्त्रि बिथांमोननो गोसोखां बिलाइ गथायदों गोसोखां बिलाइनि गेजेरजों बर'फोरनि गोलाव समनि दाबि आलादा बड'लेण्डनि दाबिखौ सुफुंनानै होनो थाखाय दाबि दैखांदों बिथांमोनहा बेनि अनगायैबो कार्बि आंलंनि बर'फोरनो एसटि हिल्स स्टेटास होनो थाखाय दाबि दैखांदों आरो इन्डियान आर्मियाव बर' रेजिमेन्ट दानो थाखाय दाबि दैखांदों आलादा बड'लेण्डनि थाखाय दाबि दैखांनाय बनसुआ फोरमायथिनाय बायदिब्ला जेब्लासिम बर'फोरा आलादा बड'लेण्ड मोना अब्लासिम बर'फोरनि ससिय' इक'नमिक आरो राजखान्थि मोनथायखौ रैखाथि होनो हानाय नङा बेनि अनगायैबो बर'नि राव हारिमु आरो थामोन्थानि रैखाथिनि थाखाय आलादा बड'लेण्डनि गोनांथि आरो बर'फोरनि थाखाय थाबैनो आलादा बड'लेण्ड दाफुंनानै होनांगौ होननानै बुंथियो बिथांमोनहा प्रमद बर'आ फोरोंगिरिफोरखौ लानानै राजखान्थि गेलेदों बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाया नंमारगौना नंमारा बेखौ साननै बा सानथामनि गेजेरावनो रोखा खालामनानै हो बे दाबिखौ खालामदों अल बिटिआर भेन्सार एलिमेन्टारि टिचार्स एस'सियेसना थांनाय 17 जुलाइआव आसामाव भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय जानाय नंला होननानै आसाम केबिनेटआव जि थांखि लादों बेनि हेंथायै खुद्रिसारदों अल बिटिआर भेन्सार एलिमेन्टारि टिचार्स एस'सियेसना जायनाखि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों बिटिआरनि गासैबो भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि खोथा दंमोन नाथाय दा आसाम सोरखारा माबोरै बेबायदि थिरांथा लानो हाखो होननानै सोंथि खालामो बिथांमोनहा बेनि अनगायैबो बे थिरांथाखौ गासै आसामनि थाखाय लादों ना बिटिआरखौ एंगारनानै लादों बेनि सायाव साननै सानथामनि गेजेरावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु आरो प्रमद बर' बिथांमोनहा खेंफोरथि होफैनांगौ होननानै बुंथि बिथांमोनहा बेनि अनगायैबो आसामाव भेन्सार स्कुलफोरखौ बेखेवनो गनायथि होनाय आरो इन्सपेक्सन खालामनाय बायदिखौ आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफानानो गनायथि होदोंमोन नाथाय दा भेन्सार फरायसालिफोरखौ बन्द खालामनो थाखाय आसाम सोरखारा जि थांखि लादों बेयो सोंखारि जाथाव होननानै बुंथियो बिथांमोनहा बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा फोरोंगिरिफोरखौ लानानै राजखान्थि खालामदों होननानै बुंथियो मानोना बिसायख'थिनि समाव प्रमद बर'आ फोरोंगिरिफोरनि डाटा लानानै भेन्सार फरायसालिफोरखौ बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों सोरखारि खालामनानै होनो खोथा होनानै भट बिदोंमोन आरो देरहादोंमोनबो नाथाय दिनै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामालासे भेन्सार फरायसालिफोरखौ बन्द खालामनोसो थांखि लादों आरो आसाम सोरखारनि बे थांखिनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'
MLA आरो MPफोरा मानो जेबो बुंनो हायाखै होननानै सोंथि खालामदों आरो बेनिखायनो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाया नंमारगौना नंमारा बेनि सायाव सानथामसोनि गेजेरावनो प्रमद बर' MLA आरो MP बिथांमोनहा क्लियारिफिकेसन होफैनांगौ होननानै दाबि खालामदों बिथांमोनहा। नङाबा राजा लामा आरो रेल लामा जथेनानै गोख्रोङै सोमावसारगोन आरो PIL होनोबो हागौ आरो गोनांथि जायोब्ला आयेननि मदद लागोन आरो हाइकर्ट सुप्रिम कर्टसिमबो थांगोन होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। लामानि जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा आरो 4 सुबुङा गोब्राब जोखोम। बे जाथाया तामुलपुर जिल्लानि दारांगा मेलायाव बेलासिनि समाव जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला रङियानिफ्राय दारांगा मेला फारसे फैबाय थानाय AS 01 ET 8807 नाम्बारनि साखा खब्रै गंसे गारिया मेनका साहा बागान साखाथियाव थानाय लामा सेरनि हाखराव गोग्लैलांदों, जायनि थाखाय जायगायावनो सानराइज मोसाहारि मुंनि सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो गारियावनो थानाय 4 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानाय 4नि मादाव सानैखौ गुवाहाटीनि GMCH देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों आरो सानैखौ साखाथिनिनो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बाइक खावनायनि दायाव 7 सुबुंखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामदों। एरेस्ट खालामजानाय 7नि मादाव 2 बर' सुबुं, 2नि मादाव सासेखौ बारग' NDB संबिजित ग्रुपनि बारग' सोद्रोमा होननानै पुलिसा सन्देह खालामदों। 7 बाइक सिखावखौ सनितपुर जिल्लानिफ्राय एरेस्ट खालामनो हादों आरो बिसोरनिफ्राय गुबुन गुबुन जायगायाव दोनखुमानाय 60 बाइकफोरखौ बोखांनो हादों। हमजानाय 7नि मुंफोरा जाहैबाय फारियै नगावनि राजु सयकिया, ढेकियाजुलिनि लुकास नार्जारी, तेजपुरनि भास्कर कलिता, राङापारानि निजोराम बसुमतारी, थेलामारानि महम्मद खलिल उद्दिन आरो खोला सिक्किमनि प्रदीप तामां होननानै पुलिसा फोरमायथिदों। मानास माहारियारि हाग्रामानि टेक्स बांहोनायखौ लानानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर', हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी, फिल्ड डाइरेक्टर भैबब सिंह माथुर आरो CHD अनुराग सिंहनि मुसुखा सावदों। मानास हाग्रामानि टेक्स बांहोनो थाखाय थांनाय 5 खालारखालि बिटिसि सरकारनिफ्राय नटिस फोसावनायनि हेंथायै मोन 14 गुबुन गुबुन आफादजों दाजानाय ग्रेटार मानास कनजारभेशन एन्ड इकोटुरिजम डेभेलपमेन्ट ससाइटिजों लोगोसे रायजो राजाफ्रा बिथांमोननि मुसुखाखौ सावदों आरो बिथांमोनहा फोरमायथिदों दि मानास माहारियारि पार्कआव दावबायारिफोरनि थाखाय बांहोनाय टेक्सखौ बोखांनानै लाफिननो थाखाय बिटिसि सरकारनि हेंथायै थांनाय 9 खालाराव बासबारि रेन्जआव, 14आव भुयापारा रेन्जआव आरो 21 खालाराव फानबारि रेन्जआव सोमावसारदोंमोन, नाथाय बेनि उनावबो सरकारा जेबो राहा लायाखै। बेनि थाखायनो प्रमद बर' आरो रन्जित बसुमतारी बिथांमोननि मुसुखा बानायनानै सावदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिसि सरकारनि टेक्स बांहोनायनि थांखिजों मानास माहारियारि पार्कआव दावबायारिफ्रा जोबोद खम जागोन, जायजों मानास माहारियारि हाग्रामायाव जिपसि सालायग्रा आरो फिसा फिसा फालांगि होनानै जिउ खुंग्राफोरा राहा गैयै जागोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो जेब्लानिफ्राय हाग्रा बिफानाव भैबब सिंह माथुरा फिल्ड डाइरेक्टर महरै थिसनजादों अब्लानिफ्राय खेबसेबो रायजो राजाफोरजों NGO आरो आफादफोरजों सावरायलायाखै होननानैबो अजद होबावो बिथांमोनहा। पुलिसानो पुलिसखौ एरेस्ट खालामदों। नंखाय दाय जाबसिननानै रां दाबि खालामनायनि दायाव आसामनि खारुपेटियानि OC साब इन्सपेक्टर उत्पल बराखौ दरं पुलिसा एरेस्ट खालामदों। रिपर्टनि बायदिब्ला साब इन्सपेक्टर उत्पल बराया धला पुलिस थानानि OCनि बिबान लानाय समाव जल जीवन बिथांखिनि पाइप खावनायनि नंखाय दाय जाबसिननानै 2 सुबुंनि हेंथायै केस होदोंमोन आरो केस बोखारनो थाखाय 5 लाख रांसिम दाबि खालामदोंमोन। बे जाथायखौ लानानैनो साब इन्सपेक्टर उत्पल बरानि हेंथायै दरं पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन आरो बे केसनि सायाव दरं पुलिसाबो नायबिजिरनाय हाबाखौ मावबाय थादोंमोन। दा साब इन्सपेक्टर उत्पल बरानि हेंथायै फोरमान मोननायलाय नंखाय दाय जाबसिननानै केस होनाय आरो रां दाबि खालामनायनि दायाव दरं पुलिसा साब इन्सपेक्टर उत्पल बराखौ एरेस्ट खालामबाय। रायजोआव जापानिज एनसेफेलाइटिसजों थैनाया गासै 44 जाबाय। गोदानै 3 थैबावनायनि उनाव रायजोआव बे जुलाइ दानाव जापानिज एनसेफेलाइटिस थाम्फैनि बेरामजों थैनायनि सुबुं अनजिमाया 44 जाबाय आरो गोदानै 7 दायनि देहायाव जापानिज एनसेफेलाइटिस मोनबावनायजों रायजोआव 274 केस मोननाय जाबाय। थाम्फैनि बेराम जापानिज एनसेफेलाइटिसजों थैनाय 3नि मादाव नगाव जिल्लायाव 2 आरो चिरां जिल्लायाव 1। बेनि अनगायैबो थाम्फैनि बेरामजों गोदानै नाख्रेबजानाय 7 दायनि मादाव नगावआव 3, तिनसुकियानिफ्राय 2, चिरां, कामरुप आरो जरहाटनिफ्राय साफा सुबुंनि देहायाव जापानिज एनसेफेलाइटिसखौ मोननाय जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।